हेलो गाइस नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसे बरायबा हरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनै आङो दुब्लियाव फैदों मेथ'खा बिबार खानो माने बोथोरनि खनसे जानांगौ आरोना मेथ'खा बिबारखौबो बिदिनो बोथोरजों सोमोन्दो गोनां नालाय बेखायनो दिनै नाजों मेथ'खा बिबार खानो थाखाय फैदों आरो नाजों मेथ'खा बिबार जानो थाखाय नै गाइस जों दा मेथ'खा बिबार खानो थाखाय लामाथिंजाय फैबाय लोगोसेनो आंजों माबो दंफायो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय आरो लोगोसेनो लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय थोदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै गाइस नै फोरावनो थागोन आरो ना मेथ'खा बिबारखौ जों मेथ'खा बिबारखौ गासिबो मेथ'खा बिबारखौ गुबुन गुबुन जायगायाव बेलेग बेलेग बुङो बाट जोंनियाव मेथ'खा बिबार बुङो आरोना नोंसोरनिखि मा मा बुङो लोगोफोर नोंसोर खोन्थाहरबानो जाबाय दै जोंनिखि मेथ'खा बिबार होननानै बुङो नै गाइस खोथियाफोरा जि मोजां जाबायनो गायनोनो हासिगोन साननैसो बावबा बाट दुब्लिफोराव दैयानो गैयानो गोदोर ना फानसौआ नाबो दंसै माथो नै गाइस खाबायनो मेथ'खा बिबार नै गोलैयो नामा जि साफा बिबारा नै ओइ फानसु बादो नामालै माथो बोराय जोब्बाय ओमफ्राय गाइस दुब्लियाव बिराद ना ओंखारदों आरोना जों मेथ'खा बिबार खानायाव ओमफ्राय दा ना गुरनो थाखाय फंबाय सासेखौ जेखाइ लायनो हगार हरदों ओमफ्राय जेखाइ लाबोबा जों नाखौ गुरनोसै आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दै ओमफ्राय मा होनो मेथ'खा बिबारखौ नोंथांमोननिखिजाय मा होनना बुङो कमेन्टआव प्लिज खोन्थाहरबानो जाबाय दै लोगोफोर नै गाइस जेखाइया मोनफैबाय गुरनोसै दा बिरादनो नाखौ एक्चुअली आं गाइस ना गुरनो रोङा दै बारा ओमफ्राय जोंहानि माइया बांसिन गुरगोन आरोना दाख्लैबो गुरदोंमोन आं ना गुरनाय मोनसे भिडिअ होदोंमोन बारि खालि मोनदोंमोन एसे नाखौ नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोंहानि मामानि फिसाला जा सान्दुंखालै गाइस गोसोम जाखाजोबखासिगोन हर जेखाया लाबोखि लाखि खबाइखौ मानो दै फोनांदो गाइस नै जेखाया मोनफैबाय ना गुरनोसै दा एखि फाय ओमफ्राय नै गाइस ना गुरनायदों आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गाइस नोंथांमोना नायनो हागोन नै ना गुरसोदों मालाय हिन्जावफोरा जोंहानि माइया गुरबाय नै गाइस आं मोनासै नाखौनो गुरनो रोंखाया नालाय बेखायनो माखौ गुरनो होबाय आं बिराद ना मोनखादों खोमा लखबबाय दोङो खबायाव थांनोसै गाइस
जाखो नोंहा फै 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 हे जि गोदोर ना बारल'बाय मायाव जि गोदोर ना बारल'बाय दैयाव मा नामोनथाय गोदोरथारमोन हाट एम्बु नङा मा एम्बु जालाबायनो खारबाय इखि फैनाय साथाब सान्दुं गोजा नुवाखै नामा इयाव दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर थेंक इउ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों